बायदि जे इलेक्शन खाथि जायोबा मोनसे वेब मोनसे दोहौ फैसिगोन जे बयबो मेक्सिमाम लाइमोनफ्रा स्पेसियेलि लाइमोनफ्रा आरो बर' लाइमोनफ्रा मोनसे दोहौ जागोन जे जोङो कंग्रेसआव थागोन जे जोङो आदा गरजननि पार्टियाव थागोन गोबां खोथा दा थिग बेबायदिनो जोंनि गसाइगावआवबो बे जाय लाइमोनफ्रा बिसोर फैदों बिसोर फ्राय इउपिपिएलनि आरो बिपिएफनि गोजा दा दोहौआ जाखागोन खारन लाइमोनफ्रा सिमां नुग्रा मोनसे बैसो बे समाव बिथांमोना गोबां सिमां नुयो তেখেতসকলে এই সময়ত যুৱকসকলে বহুত সপোন দেখে আৰু যি সপোনৰ জৰিয়তে মাত মাতে তেখেতৰ লগত সদায় যুৱকসকলে ইউথসকলে আহাটো একেবাৰে মানে ডিচিশ্যনৰ কথা হয় दिनैबो बेबायदिनो बिथांमोना बे लाइमोनफ्रानो जोंनि सिमां लाइमोनफ्रानो जोंनि भबिष्यत दा बिथांमोननि सिमांखौ जाय नुखानो रोङो बिथांमोननि इयुननि सोमोन्दै जाया सानगोन बिथांमोना बिसोरजोंनो थागोन नंगौ जोंहा बर'आव माखासे आन्चलिक दल दङ इउपिपिएलआ दिनै एबसु आरो एनडिएफबिनि जोनोम होजानाय मोनसे लकेल रिजनेल आन्चलिक दल थिग बेबायदिनो बिपिएफआबो बिएफसिजों जोनोम होजानाय एबसु जोनोम होजानाय मोनसे लकेल बा आन्चलिक दल बिथांमोनखौनो फोथायदोंमोन जोंनि बर' लाइमोनफ्राबो जे जोङो बिपिएफनि जुगेदि माबा मोनसे जोंनि भबिष्यतआ जोंनि सिमाङा जाफुंसिगोन बड'लेण्डनि सिमाङा साख्रि बाख्रि मोननायनि सिमाङा डाक्टार इन्जिनियार जानायनि सिमाङा आर्मि मिलिटारि जानायनि सिमाङा नाथाय मोनसेबो सिमाङा दिनै बिथांमोननि जुगेदि जाफुङाखिसै बरंसो मोनखानायाबो दिनै जोङो लांजाबाय बिजेपि फैनाय लोगो लोगो दिनै बिपिएफआबो लोरबां लोरथां लोहो लोहो मावग्लुंबाय बिथांमोननि हान्थुआ मोरै गसंबावनो एखमबा आरएसएसखौ खुलुमहैगोन दिल्लीयाव एखमबा बिजेपिखौ आसामाव खुलुमफैगोन दा थिग बिदिनो हिमन्त प्रमद बर' बिथांनाबो इसेबां लासिंसिं मैया दाखालि बुंबाय नै माबा बेंगलि हिन्दु बांलादेशि बेंगलिफ्रासो लायनो बिटिसिआव हाबायनो मोनो बेफोरखि मोनसे भाषानि भाषा बे सिएमनि भाषाबो नङा बे आयेनबो मोनथिया कानुनबो मोनथिया दादागिरि जों हायै मा दं बिजेपि हायै मा दं आरएसएस हायै मा दं जाथारि बाथ्राखौ बुंनानै बर' आरो बेंगलिनि गेजेराव एदावलायनायसो नङा होमबा হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ যে ভাষণ সেইটো বেংগলীসকলৰ আৰু ইয়াত কোনো সাংবিধানিক তথ্যতা নাই ইয়াত কোনো লিগেল পইণ্ট নাই दा बेफोरबायदि खोथा आरो फारसेथिं नोङो नुबाय मैया दाखालि निउसपेपाराव होबाय जे मोनब्रै जिल्ला उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझारखौ डिसिफ्रानो अभारअल नायसिगोन बेंगिरियानो नायसिगोन हा बेबायदिब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ मानि गभर्नमेन्ट जाखो सिएम प्रमद बर'आ मानो लावखार जाखो गाहाय लावखार जाखो आरो बै इएमफोरनि खामानिया मा जाखो बेसेबां लासिंसिं दा बे जे 6 शेड्युलनि प्रट'कलाव सोरजिजानाय बिटिसि बे कमप्लिटलि गैया जाबाय 6 शेड्युलनि आयेन खानुनजों सोरजिजानाय बिटिआर बे कमप्लिटलि गैया जाबाय आरो बिटिआरनि एकर्ड मथेथ' मोनसेबो उफाया दिनै इमप्लिमेन्ट जायाखै दा बेफोर गासैखौबो जोंनि लाइमोनफ्रा नोजोर होबाय थादों जोंनि बर' लाइमोनफ्रा बेफोरखौ नोजोर होदों आरो खोब सिन्था खालामदों आयौ जोंखौ थगायमारबाय नामा गिलुबालु जायखौ जों प्रमद बिथांनिफ्राय आसा खालामाखैमोन जायखौ जों हाग्रामा सारनिफ्राय आसा खालामाखैमोन दिनै बिथांमोना जोंखौ गले गले थगायबाय आरो मोनसेखौ थांबावबाय बे मुहुर्तआव दिनै मोनसेल' राहा बेनो जाहैबाय कंग्रेस जाहैबाय मा धोनि मा गरिब मा लेखा गोरों मा रोङै गासिबो थाखोनि मानसिफोरखौ ज' लानानै मोनसे हानजा आरो बे संबिधानावनो बेरखानाय आरो संबिधानखौ कंग्रेसआनो रनसायदों भारतखौ कंग्रेसआनो उदां खालामदों दा बिथांमोना बेखायनो कंग्रेसआव फैदों आरो गर्जना गोबां बेलायाव बेबायदिनो बर'नि जानानै हारिनि जानानै जाथिनि जानानै मोनसे बोलोगोरा भाषणखौ बिथांमोननि सिमांनि खोथाफोरखौ बुंबाय थादों दा बेखायनो बिथांमोना आकर्षण जानानै दिनै कंग्रेसआव हाबदों आरो बे दिनै बिगिनिंल' बे गसाइगावबो जागोन क'क्राझारावबो जागोन चिरां बाक्सा उदालगुरि गासिबावबो जागोन खोथा गैयाव खोथा बुंनाय बेहाय जेबो लजिक गैया एक नाम्बाराव प्रमद बिथांनाव सों नोंथाङा बड'लेण्ड मोनाबा गावबुराखौथ' बाद दे दियो मुई मोनसे मोनाखौथ' बादे दियो मुई गावबुरा हं आं गावबुराबो जाया अब्ला प्रमदआ थगायगोन बेखौ बयबो मिथिगौ खारन नोंनि बे एकर्डनि बिटिआर एकर्डनि दफा मोनबेसे इमप्लिमेन्ट जाखो दा बेनि इमप्लिमेन्ट जायाखैबा नों मानो आन्दलन खालामो हाजार हाजार लाख लाख एबसुनि गथ'फ्रा दिनै बिखुंफोर नांदों रेल साइथिङाव नेशनेल हाइवेआव बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन बड'लेण्डआ जायाखै बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन साख्रिया जुदि मोनाबा दिनै 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होनायनि जे पावाराबो बिटिसिआव गैया प्रमदआव गैया
गासिबो डिसियासो खालामो डिसिया माने स्टेटआ खालामो बेथ' 6 सेड्युलनि नियमानो गैया हाग्रामा बिथाङा एटलिस्ट 6 सेड्युलनि पावारखौ लाखिनो सालायबावदोंमोन कंग्रेसनि अननायाव कंग्रेसनि मार्चियाव नाथाय दिनै बिजेपि फैनाय लोगो लोगो बेखौ सेस खालामनानै दिनै बिजेपिया गाग्लोबबाय दा बे खेत्रआव प्रमदआ हाजारखि बुङा रायजो राजाखौ आरो खनसेबाव थगायनो हालिया साधारन इउनिभार्सेल भाषाया बेनो थाइजौ गोखैखौ खनसे फाननो हागोन थगायनानै खननै फाननो हागोन खनथाम आरो फाननो हाला प्रमद बर' सरि इउ आर 2025 बिटिसि बिसायख'थियाव जुदि कंग्रेसआ सरकार सालायोब्ला नोंथांनि सरकार सालायनायनि फिक्सारा माबायदि जागोन? एक नाम्बाराव जोङो 25आव एबा 26आव जुदि कंग्रेसआ गभर्नमेन्ट दाबा अब्ला हमनानै लादो बिटिसिआव कंग्रेसआनो सालायगोन आरो जुदि जोङो कंग्रेसआ सालायबायबा एक नाम्बाराव जोङो लाइमोनफोरखौ जोङो टारगेट खालामगोन लाइमोनफोरनि फरायनाय बिसोरखौ जोङो खालि स्कुलनि मेट्रिक पास पिइउ पास बिए पासल' जोङो खालामा एबार कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायोबा क्लास 6 निफ्रायनो जोङो भकेसनेल कर्सेसखौ जोङो मोनफ्रोमबो एलपि स्कुलाव इन्ट्रडिउस खालामगोन आरो जोङो स्कुलनि टाइमखौबो ओरैबायदि सोलायगोन जे जोङो फुंनि 7टानिफ्राय जोङो 12:30 लागोन बेनिफ्राय बेलासिखौ जोङो भकेसनेल कर्सेसखौ जोङो बेलासियाव होगोन अब्ला बे गथ'आ गावनि नर्मेल एकाडेमिकजों लोगोसे बै भकेसनेल प्रफेसनेल लाइनखौबो आवगायबाय अब्ला मोनफ्रोमबो गथ'आ टाइकान्ड' गेलेग्राया टाइकान्ड' जागोन बल गेलेग्राया बल गेलेग्राया इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार बायदि बायदि जे गावबागाव मोजां मोननाय जे चइस बे हिसाबै जोङो जोंनि गथ'फोरखौ बानायगोन आरो 10 बोसोरावनो जोंनि लाइमोनफोरा सारा इन्डियायाव सासेबो बेखार जानाय नङा चाइनिसाव जेरै डेभेलप जादों न'खराव साबाबा साफ्रोमबो इमप्लयि साबाबो इमप्लयि थिग बे जिनिसखौ जोङो भारताव इन्ट्रडिउस खालामगोन आरोमा दा बेखायनो जोंनि टारगेटआ जोंनि लाइमोनफोरखौ लानानै गोबाङा बुङो सुबुं सानखोआ साव होनानै नाथाय कंग्रेसनि प्रिन्सिपालाव बरज'नि प्रिन्सिपालाव सुबुं सानखोआ साव नङा गेलेगोन खिन्थु जोङो नुगासिनो दङ बिथाङा दिल्लीयाव थांनानै लोगो लाहैनो खुमायो एखम्बा गुवाहाटियाव थांनानै लोगो लाहैनो खुमायो दा बिथाङा जिबायदि माने थासारि खोब गोनो गोथो दा बेवहायबो बे खेबनि रायजो राजाया बेखौल' नेगासिनो दङ आरो जेब्लानो हाग्रामा बिथाङा अफिसियेलि बुङो जे जोङो बिजेपिजों एलायन्स जाबाय जोङो बिजेपिनिफ्रायसो टिकेट लासिगोन अब्लानो बे खेबनि रायजो राजा बान्दोआ ओरैबायदि बायगोन हाग्रामानि बासनजोंबो हाग्रामा सारनि बासनजोंबो बिसोरनो होबथानो हानाय नङा बिथांमोनाबो कंग्रेसआव हाबगोन दा बे रोखा जागासिनो दङ बावथाला बाना गोबाव गैथारला एखे मोनामहां जागासिनो दङ बिपिएमनि रायजो राजाफ्रा जेब्लानो मिथिबाय जे नै मैया दाखालिसो हाग्रामा बिथाङा अमित शाहखौ दिल्लीयाव लोगो लाहैखुमादों बेखौ पाब्लिक जायाखै बावला बेबो जागोन मिथिनाय लोगो लोगो नाय नोङो बिपिएफनि बान्दोआ थब्लंबाय फुनानै लोब गेजेर कंग्रेसआव फैगोन दा बेनो लजिकआ जे फैबाय थानाय समाव कंग्रेसआ हारसिङैनो रायजो राजानि अनसायनाय आरो मददजों जों देरहालांगोन बारग' आफादगिरि नङा कंग्रेसनि बिथाङा एक्सुवेलि जेनेरेल सेक्रेटारि मोन बिथाङा एक्सुवेलि आरो ब्लकनिबो प्रेसिडेन्टमोन थेवब्लाबो जोङो माखासे खामानिखौ नायनानै बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बाहायदोंमोन बिथांनि जे भाषणफोर बुंनाय बियो एखेबारे जेबो बेस गैया माने गावसिनि गोजा होननानै बुंदों नङा बे कंग्रेसनि मानसिफ्रा माने कंग्रेसआव हाबनाय नङा आरो बयबो नुगोन सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिनि सोरबा बिजेपिनि बाहाय बर'ल' नङा राजबंशिफोर दङ बेंगलिफोर दङ मुस्लिमफोर दङ मेक्सिमाम बर'आनो दा अमिय बिथांनि बाथ्राखौ आं जेबो बुंला बे सेंग्रा देरफुनाय गोबां सिमां दङ गाव लुबैनाय बायदि निस्सय जायाखै बेखायनो मा बुंगोन मा बुङा दा कंग्रेसखौ बखिगासिनो दं आरो खिन्थु जेसेबांखि बिथाङा कंग्रेसखौ बखिया माने जोंनि कंग्रेसनि भांनायानो दाबो नागारा खारन थगायनाय नालाय सिखावनि सालाया खान्दा होननाय बायदि आच्चा सार फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि फारसे कंग्रेस दोलोआ बेसेबांसो साखाफारा सिम्पल लजिक दहाय जोंहा बिटिसिनि बारग' एमसिएलए ममिनुल इस्लाम बिथाङा बेखौनो बुंदों जे मोनसे रेसिय' दंमोन थांनाय बाराव अना बर'नि थौ लानानै नब कुमार सर'नि देरहालांदों मुस्लिमनि भट ओमफ्राय गोबां नान भटनि थौ लादों दिनै नब कुमार सर'निया बे गासैबो नान बर' बिथांमोनखौ थगायबाय दिनैबोल' थगायबाय दा बेखायनो खनसेबाव आरो मुस्लिमफ्रा बा सोरबा नान बर'फ्रा जिहेतु बिथाङा बिजेपिजों एलायन्स दंमोन दा बे भटआ गासिबो कंग्रेसनाव कनभार्ट जाबाय 100% जाना बिपिएफनि भटार्स आरो इउपिपिनि भटार्स नर्मेलि बर' रायजो राजाया बिजेपिखौ मोजां मोनो देट इज भेरि लाउड एन्ड भेरि क्लियार नर्मेलि बिटिसि बासिया बर'फ्रा आरो ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ बारा मोजां मोनखाया
दा बावहाय इउपिपिएलनि माखासे लिडारफ्राल' गावसिनि गार्डनि थाखाय गावसिनि सुबिदानि थाखाय रायजो राजाखौ थगायगासिनो दं दा बावहाय थायो दा जेब्ला गमामायैनो साखार जागोन दिनैनि जे मोनब्रै जिल्लानि बेंगिरिया डिसिआसो जासिगोन बाय खुनु खुनु सिएमआ जेबो रल गैयाबा बबे इउपिपिएलनि रायजो राजाफ्रा बिजेपिनो भट होगोन बा इउपिपिएलनो भट होगोन इउपिपिएलनो भट होनाय माने बिजेपिनो दा बेखायनो लिडारफोरनि अनगायै इउपिपिएलनि रायजो राजाफ्राबो कंग्रेसनिनो गजोंनो भट होगोन थिग बेबायदिनो बिपिएफना HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पोकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 970226807878 एबा 70022719229 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।